गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। आसामनि हादरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बिटिसि सोरखारनि मावफुं सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइखौ मैया फोसावबाय। मुं फारिलाइ बायदियै श्री मृत्युंजय नार्जारी 5 नं सराइबिल एसटि बिएफनिफ्राय, श्रीमती मुनमुन ब्रह्म 1 नं पर्बतजरा एसटि बिएफनिफ्राय, श्री रबिराम नार्जारी 6 नं कुसुगाव एसटि बिएफनिफ्राय, श्री देरासात बसुमतारी 12 नं सालाखाथि एसटि बिएफनिफ्राय, श्री प्रकाश बसुमतारी 8 नं दतमा एसटि बिएफनिफ्राय, श्री पानिराम ब्रह्म 15 नं काजलगाव एसटि बिएफनिफ्राय, श्री धीराज बरगयारी 17 नं सुबाइजार एसटि बिएफनिफ्राय, बेगम अख्तरा आहमेद 20 नं मटनगुरि बिएफनिफ्राय, श्री आगस्तुस टिंगा 23 नं दिरा अफेन बिएफनिफ्राय, श्री गणेश कसारी 29 नं सुक्लाय सेरफांनिफ्राय, श्री लोमस्राव दैमारी 31 नं खैराबारि एसटि बिएफनिफ्राय, श्री प्रेस मुसारी 31 नं धोनस्री एसटि बिएफनिफ्राय। बिथांमोना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि 5थि मावफुं आफादनि मावफुं सोद्रोमाफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिया 14 अक्ट'बर 2025 अक्ट'बर खालि फुंनि 11 रिंगायाव जागोन। बे हाबाफारिखौ क'क्राझारनि बड'फा नोगोर बिटिसिएलए अडिट'रियामाव खुंफुंनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। फैगौ 15 अक्ट'बर खालि फुंनि 11 रिंगायाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेसन एडिआरइ ग्रेड 4 नि फिथाइखौ फोसावगोन। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होदों होननानै खौरां मोननाय जादों। भारतनि शेरि सिंहआ मिस इउनिभार्स 2025 नि बिमुं मोननो हादों, जाय हादरनि गिबिसिन देरहानाय जानो हादों। मिस इउनिभार्सनि 48थि एडिशनखौ फिलिपिन्सनि मनिलानि ग्रेन्ड आकादायाव खुंनाय जादोंमोन, जेराव मुलुगनि 120 थान्दैफोरा क्राउननि थाखाय बादायलायदोंमोन। मख'नो गोनांदि शेरि सिंहआ मिस इउनिभार्स 2025 नि बिमुं देरहानो हानानै जारिमिनारि सोरजिनो हानाय गिबिसिन भारतारि होननानै खौरां मोननाय जादों। मैया दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों ट्राइबेल एन्ड बेरेन ब्लगनि सोमोन्दै लिरनाय नुनो मोन्दों, जेरै बिसायख'थिनि सिगां सानदोंमोन आरो सावरायनाय जादोंमोन, गिखांदोंमोन। थारैनो बिबार एबा दिसपुरा क'क्राझारखौ दखल खालामसिगोन नामा? जोंनि ट्राइबेल बेलेन आरो ब्लक 6थि फारिलाइखौ सेनानै लांगोन, फोजोबस्रांगोन होननानै। नाथाय दिनै थासारिया आलादा। गुवाहाटि हाइकर्टआ बुंदों बिटिसिआव 4 लाख बिगा ट्राइबेल बेलेन आरो ब्लक हायाव इलिगेल इनक्रुजार दङ, नाथाय खोथा मथे दारि गोलावफोरनो हा होगोन। ट्राइबेल बेलेन आरो ब्लक दखल खालामग्राफोरखौ एभिक्सन खालामा। दिनै बिथांमोननि गोहोआ बांबाय, 7 देरहानानै गिबि जारिमिनारि सोरजिबाय। फारसेथिं गिनानै बेराफारसेथिं गाब्रबफैबाय। फैगौ 10 बोसोरनि गेजेराव बड'लेण्ड बिटिसिआ नैथि थुबुरै जानायनि लामायाव। बिसोरनि सुबुं अनजिमाया 38% जाहैब्ला ट्राइबेल बेलेन आरो ब्लकनि कास्टलेन्ड, ग्रेजिं लेन्ड, आदार बडिसफोरखौ राजखान्थि कमिटमेन्टनि मुङाव हा होनाय जायोब्ला एएलआरआर एक्ट चेप्टार 10 आ भंग जागोन। 2003 बिटिसि सुक्ति बनाफाइड नोगोरारि माने गुबै भारतारि। अब्लाबो ट्राइबेल बेलेन आरो ब्लक आरो फरेस्टआव ट्राइबेलनि अनगा गुबुन हा मोना। गुबुन फारसेथिं 2016 मायथाइयाव बै समनि बिटिसि सरकारा थांखि आजावनानै भारत सरकारनि नखर आरो ट्राइबेल बिफाननो एनअसि दैथायहरनाय आरो दाबि खालामनाय बायदियै आदिबासि आरो कच राजबंशिजों लोगोसे मोनद' हारिनो आथिखालाव बिथांमोननि सोमावसारनाय 2026 नि बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदि ट्राइबेल स्टेटास होयोब्ला जोंनि रैखाथि आरो थामोनथाया मा जागोन? हारिनि इयुना बबेथिं? थारैनो बड'फानि सिमां। बर' हारिनि थामोनथा रैखाथिया बेसे रैखाथि गोनां होननानै सोंथि खालामो दिपेन बर' बिथाङा। मोनसे दुखुनांथाव खौरां। फेरगाव जौमा फरायसालिमानि इंराजि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसर पुष्पा नार्जारिया हरखाब जिउ गोमायो। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि दखरा एबसुनि आफादगिरि लबाराम बर'नि आंगो अनजालि बिसि पुष्पा नार्जारिया जिएमसिएचआव देहा फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाब जिउ गोमायो। रुंसारि पुष्पा नार्जारिया फेरगाव जौमा फरायसालिमानि इंराजि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसर महरै खामानि मावगासिनो दंमोन होननानै मिथिना मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।